बेटी लागा बिकना मजा गले वाव Guys, welcome back to my YouTube channel after a long time लोगोफोर गोबाव सम जायाखै लोगोफोर भिडिअ बानायाखै आरो माने जेबो बेरायनायबो जायाखै आरोना थ' बेनिखाय लोगोफोर एसे माइन्डखौ एसे फ्रेश खालामनो दायो जों थांगासिनो मुनुजों आंजों माबायाव आरोना माने जोंनि खाथिनो मोनसे हादर अरुणाचल प्रदेश मोनसे ट्रिप लादों माने लं ड्राइभ नङा मोनसे फिसा आरोना दायो जों थांगासिनो अरुणाचल प्रदेशनि कालाक्टां होननाय मोनसे जायगायाव जाय एप्रक्स नैबे जायगानिफ्राय जागोन हमना लाना 100+ आरोना माने हाजोनो जोङो 50 किल'मिटार्स थांगोन आरो हायेनाव माने जोंनिया माने माबा आरोना 50 जागोन आरोना थ' नाइनसे लोगोफोर आं बहुत गोबावनिफ्राय बेयावनो माने थांनोनो मोनाखै खिन्थु आं माने थांनो प्लेनिं खालामबाय थादोंमोन खिन्थु थांनायानो जायाखैमोन माने प्लेनिंआ साक्सेस जायाखैमोन आरोना थ' दिनै थांस्रानोसै आंबो नायनाय हिसाबै मुनुखौबो जोमै दिखांना लामसै आरोना लेट्स स्टार्ट द भिडिअ जायजों नायनो इन्टारेस्टेड नालाय थाबानो जाबाय जोंनि जार्निखौ आच्छा बार' सफैबाय थ' न'आव बिसानाय बेनो खिथुलाब्रा थ' लोगोफोर नै दायो थाव सोनोसै फुरा फुल टेंकि खालामनोसै आरोना नायनोसै बेसे जायो गारियाव थाव दङ दायो 3 लिटार थावसै रावबो आरामसे दे बिस थ' लोगोफोर नै दायो नै मुनुखौ रिसिभ खालामबाय ओमफ्राय जों थांगोन जायगाया जाबाय देखायगासिनो दै नुहुरगासिनो र' थ' लोगोफोर नै दायो जों थांगोन जायगाया जाबाय नैबे माउन्टेन नैबे पिकआ बिनि इसे सानजाहा बेखिनाव आरोना माने बेखिनाव दै हमना ला बियो 1000 to 2000 मिटार गोजौ बेखिनाव माने फुरा दायो माने जोमैजों बुंफबजोबनाय आरोना नै माने मेन रिजोना मा माने निखासेया माने जोमै नुवाखैनो खाथियाव थ' बेनिखाय एसे जोमैखौ देखायना लामसै आरोना नामा अके लोगोफोर नै दायो जों सहैबाय अरुणाचल प्रदेश थ' नियाव बायनांगोन ILP इन्टारलाइन पारमिट थ' बिनिफ्राय डाइरेक्ट सिदा जों होलांसै आरोना थ' लोगोफोर नै दायो रेडि जोंनिया ILPआ रेडि टु गो दिनै दानिया होलांसै दानिया दायो जोङो दावगालांगासिनो थ' देखायलांगासिनो गासैखौबो wow dose lakiran foto lansi ho ini bega gini bay tolong ikut nih raizung baru bay balimu to nih mana nih dolong mana gerud ya mende da ini bedi boria nih dolong pun nak na saro fale zoom ya mana zoom ini sih kesini ya jauh nih zoom ini par nu hang bay tolong for look at the view guys live ini bay Dhonsiri desa Dhonsiri nih Malika nam nih Malika wow everybody is so mena jaga look at me jomai monisikeun jomai akhirnya dong jomai ya mane mai थांगौबानो मोनसिन आरोना आरो ini लामा द आं देखागासिनो र' लोगोफोर थ' माने बिथिंनो मोनहैगोन दै जमिखौ बे दिनै सिमाङा दिनै साक्सेस जासिगोन सुइजारलेण्ड थांनो दरखार गैया आरोना नै ओरैबायदि समायना ओमफ्राय आं बारा देखायबाय थाला माने आंनिया गप्र गैयाना माने बाइक सालायनायाव बिदि भिडिअ लानो खस्थ' जायो आरोना आरो बहुत पाहारि इलाका माने बहुत गोजौ लोगोफोर बेनिखाय बहुत रिक्सि आरोना थ' बेनिखाय दायो जों फुरा दायो जों टपआव थांनानै माने देखायनोसै गासिबो नेजारखौ अके देखायलांगासिनो गासैखौबो ओरैबायदि समायना जायगा सरि लोगोफोर नै लामाखौ नै जों दायो बिजा थांगोन बिजा बिनिफ्राय थांगोन आरो बिजा थांनानै खिना जोमैथिं हाबैसिगोन आरोना माने जोमैनि सायाव हाजो दं खिन्थु जोमैया एसे खोब्बाय दै थ' बेनोसै आरो मोनसे बास खारगासिनो दा बास नै बहा थाङो बासालाय गैला गोमाबायने दायो फट' सट' सिखानाय बन्द सिद्दा थांसै कालाक्टां फार्स्ट लेट्स गो Kalau nih waterfall moncे bisa nih, mana bisa nongade kedudukan ini sih, mana bisa deh, কিন্তু बे हानि सिंथि ओरैबायदि गोथौ दङ ना waterfallआ, हाय जि गुसु दैया, हेले, दैया गुसु दैया, हाय, this is Arunachal ना लोगोफोर, पायो फैले Itu suka.
बरफनिसो माने गोजौआव माबा दोङो लोगोफोर ग्लेसियार दङ माने बरफ दोङो बेनिफ्रायनो बेफोर गलिना फैयो आरो दैफ्रा थ' दायो जों सिगांथिं आवगायलांगासिनो र' खोनाना जोंनिया बाइकआ खाव जाबासो दा फै फै वा लोगोफोर नै बेखौ नाया मा जागोनलै fai masih ngomong dulu, sang lah, onda, fai kita fai, onda berat, gila nggak banyak biar, lagau, coba, wow, gitu anak Indo. Tolong udah dari sana aku langsung naik, zuni baik nale nih, ini pada malam mata burti pokoknya, naik lah desa, sekian para minlang dulu ya juga. Nei langfra oरैबायदि बिनि सायाव बे ओइ जाफैदो जों दै फैनाया नै फै नै नै सफैबाय आरोना नै नै जोमैया नै मोनथारनोसै नै खाथियावनो जाहैबाय Tolong नै finally welcome to Kalaktang. Dia ni meng zuber na ses, ayah. To dai jeng faibai Kalaktang tahun, to Kalaktang ha, to dai jeng beong kamdan si biang kamu kibai sampai nosim return arna. Kalau pernah dai so kibai Kalaktang tahun, to binza berna. Kalaktang tahun, to ni o ise kamdan se, mana dokan ya begini asam ini, Anna Hotel. Asam kaina, asam kaina, korpora asamor. Udalguri, acha hambi, amio. Ini jaga nih pun kabeli. Pis kena ini, gangkong. Tidak gudrar na. Beri. Let's enjoy. Kalau kita first time zakang bay, to nih lihat pertanyaan sih, oh ini badi muzang mesti water hon nubena. Mana unknown ara na, nabi beri je pun nam gaya hakrani. Tapi ini badi mana muzang bodoh gitu gitu. Udah kayak sedang nih. Bot siang udah, to naik nih, unknown waterfall. Kalau keluar, to dive thang nasi, kalau tadi saya, mana diri ini Kalaktang ride ah, angni mana November nih tawang ride di munse tester na, mana munse mapar, ay gilian, hati masih palsu le. To mana si experience apa na, mana lagi keluar jeng thangga sini November aw, tawang na, mana thang tergen deh, mana thanggen mana bus replanning sih, gitu bus mana kita zayar na kintu gidingin lay mana November tawang 100% thanggan na to mai juni target ama amnar na sergau mun kintu juni time ni angkal jung dai thangpena sigan mana somile lar na mana biar thangwa juni muna judun dai are mana ise muna ba juni girls dong na to bini kai muna ha jun dai thangsi dai ba be hega sibo mau ku helmet ku ang ma ba singa मोजां खोनादों नोंखो बे सलाया बिरखाबाय आरो ओरैबायदि गोथौ आयौ एक 2 किलोमिटार गोथौ सिङाव फारसेथि हाजो भगबान आं माने भिडिअसो लाजोबाखै आरो ना ओरैबायदि डेन्जार जागा दङमोन ओमफ्राय नैनिफोराव माबा दोङो सेटेलमेन्ट दोङो नै मानसिफोरनि न'नि ओरैबायदि गोजौ Kiri bang, ini kan kamu ke?
Yeah. Wow. Extreme off-roading. Bây giờ phải làm mấy không? Vậy năng vậy. Là go thì thủ. Ôi look này, nãy giờ ngồi bay. Ôi mình sẽ bay phía Khungur na. To bro, Gwrbw Khungur nè. Mane Arunachal ni jiki ja poster o mane jene bro thayar na. So mane mobile jiki ja la mane jiki ja mai bayan ja. Umnala bro slow drive. Baby der na everybody. Maze funny bo thayar na kintu bro sa thayar na. Be monse mai monse funky mai monse moja na kintu Arunachal ni ge. To biyaw libdong Gwrbw Khungur no arna. Gwrbw Khungur. To daijun thangnai bi mabaya offroading bi lama dekhanaया मोनसे जों माबा थांदोंमोन जों मनेस्ट्रियाव खिन्थु जों थांनानै भिडिअ खेबनाय जायासै आरो ना आं माने बारा भिडिअ लानाय जायासै आरो बेनिखायनो जास्ट आं लामानि अफरडिंखौल' सेरना लाबाय अगलेफोर फैगासिनो दिनैनि भिडिअआ थ' दिनै जास्ट जों सानैजों एसे एक्सपिरियेन्स लाना फैबाय आरो ना हिल्स एरियानि बाइक सालायनाय माने एक्सपिरियेन्सथ' आंहा गोदोनि दंखायो खिन्थु माने टावां थांनायनि हिसाबै आरो ना एसे एक्सपिरियेन्स आरो ना टावाङाथ' बिनि रुजुनायाव बहुत गोजान 10 गुनसो गोजान आरो ना नैबे जेबो नङा कालाक्टांसो नङा होमबा थ' गिनांसै दिनैनि भिडिअआ थ' नेक्स्ट लोगो मोनसै टावां राइड फैगासिनो नभेम्बराव